आंनि हिनजाव मावदो दे होननानै आंहाबो एसे गोसोआ जसिनोना दा नोंसोर जुदि बखिनानैल' सिरि जानानै आंखौ रागा फोजोंनानै दोनोबा गावसोराबो मावफायाबा हेल्प होआबा टिमवर्कखौनो मावफायाबा गावसोरा बे गामसा गोदान गस्ला गोदान गाननानै इयावलाय सोर फुफैनो होदो नोंखो एसेथ' नोङो बोरायफोरखौ गाननानै फैनो हायोना नोम्फानाव थांनाङा नोंखौ मोजांसो अनदो मोजांसो बुंदो दा बेसे समायदो बेसे मोजां नुदो मावखादो दांखादो होननानै रायजानांगोनि बाथ्रायानो गैखाया नुखादो खोनाखादो नों फुफैबानो खोथायानो गैया इयाव दा लासिं सिं नों बिफादो रायजानानै अखान्थि गोसो लानानै फुनानै मा जानो लोगोफोर बिराद गेदेर घटना आरोना गांगा टपाखौ माने बिफाया रायनानै हरदो ओमफ्राय बवा थांदो होननानै आथुर बिथुर खारबोबाय आङो ओमफ्राय मानसिया माबायाव फोथाराव फैदो आरोना ओमफ्राय आं सानदोंमोन बोजाबा खारलांबाय खोमा होननानै खिन्थु मानसिया हाग्रा फुनानै दंफैयो आरो माने बाबाया दाखालि बावैनिफ्रायनो खिथाबाय थादोंमोन आरो हाग्रा फुयै मस्थ' हासार होनानै माइया एसे मोजां जाबोदो बोरि हानिबाबो एसे फुयै होननानै बुंबाय थादोंमोन ओमफ्राय ना मालाय बाथ्राखौनो खोनासङाखैमोन इयो ओमफ्राय ना दा रायजानानै फैदालै फैनो मोना फैबाय आरो नोंखौनो अबेयाव खारलांदो होननानै ब दाइलग मारिदों आंलाय इफोरसो हुआ खेबसे बुंनायावनो मानिदो दिनैबा ओरैनोबासो दाखालिनिफ्रायनो आइदो आंदो होनबाय थानायावबा फंसेबो लायाखैमोन दाखालिनिफ्राय फुफैबाय इफोरबायदि अखान्थि गोसो लानांगौ जायो एसे एनैथ' नोङो गोसो होनांगोन ना दालाय माथो बेसे मोजां नुदो हाग्रा फुलायनानै नोंहा नोंनि दाइलग मारना फैदों आइखौल' बुं गोलोमजोब्बाय आंनाबो गोलोमजोब्बाय मानसिया दसे नोङो ओरैनो नांनाखै बिब्लाना बे आंनि मा दाय दे नोंखौ हाग्रा फुनो खोथादो ओमफ्राय आंनि मा दाय नोंखौ आं हाग्रा फुनो खोन्थादो मावनायाथ' नोंनि गावबा गावनि कर्तब्य ना आंबोथ' ओंखाम ओंख्रिखौ संनो बादो होननानै सङालासे थायोबा नोंसोर ओंखामखौनो मोनजानाय नङा माथो नोंसोरबोथ' हौवा मानसिनि खामानिखौ निजिनि कर्तब्य मावनांगौ खामानि होननानै मावनांगौ ना दा बेसे समायदो बेसे मोजां नुदो मावखादो दांखादो होननानै रायजानांगोनि बाथ्रायानो गैखाया नुखादो खोनाखादो नों फुफैबानो खोथायानो गैया इयाव दा लासिं सिं नों बिफादो रायजानानै अखान्थि गोसो लानानै फुनानै मा जानो रागासो जाजोबदो बाबाया नोंखौ बबेयाव थांदो होनना बिफा बिदिनो खिथाबोनाया मस्थ' जि सुदो आङो जि सुनाय गारना फैनो हाबाय आरो जिखौ सुखांना दा थांगोन ओमफ्राय नोंखौ आं बबेयाव थांदो सानदो ओमफ्राय ना इसानि बाजैयासो खोथा हरबाय ओइ थांदो सं सेखा गंग्रि लानानै होननानै बे फोथारावनो फैबाय सानबाय आङो आरो अबाव थांखो अबाव माखो होननानै एसे रागा दिउ दिउ जाना फैयो होमबा मानसिया गोजान थां रागायानो खिं खिं जालायबाय माखोबा दसे जिरा एसे हांथोनो थोनो फुवाब नाङा जिरायनो फैयाखै दे मा जिरायनो फैयाखै दसे थारोहाय नोंखौलाय सोरथो थान फुनो होदो र' आंबो फुनि हाग्रा गोजा माइआबो नै मा माइ जानांगौ दिसुनिफोरो फुबाय थानो हायो मानसिया ओमफ्राय मुलिफोर दंना गैया मुलिफोर होबा थैयोना थैया इफोरलाय होबे नोम्फानाव थांनाङा नोंखौ मोजांसो अनदो मोजांसो बुंदो बिमा बिफाखौ लाना बुंथारनाङा नोंनि बिमा बिफाखौ लानानै बुङाखै मा नोम्फाइलाय मा नोम्फानाव सोंनि नोम्फायालाय मा जाफैदो नोंनिलाय बे गामसा गोदान गस्ला गोदान गाननानै इयावलाय सोर फुफैनो होदो नोंखो
एसेथ' नोङो बोरायफोरखौ गाननानै फैनो हायोना दोनखादो दै खाथियाव थानाङा मोखांफोरा गालांगोन हे बाराद्राय खिथियो रावबो गैखायालै दोनदोसै था फुंबाय था होमबा नों आं ओइ दाबसे फुहैगोन हारसिं ओइ खनायाव दंखायो Gangga tupa lutupa hinjau nangguli apa kok kerasan nih Senang kenapa? Butuh sini Jini gangga tupa nih beder bigahani hagraka fujubgोन आरो ना गाइस नोंथांमोना दा रिभिउखौ नायलांबानो जाबाय ओमफ्राय सोरबाफोरनोबा जुदि सोरनोबाफोर जुदि गांगा टपाखौ हाग्रा फुनो हाजिरा नांगौबाथाय कन्टेक्ट नाम्बारखौ सिङाव होनानै होगोन नोंथांमोना अर्डार खालामनो हागोन गांगा टपाखौ ना मा होनो गाइस गेलेबाय थानालै खाथिफ्राव आदि सिथोबा गैलालै मा जाखो दे ओमफ्राय नि गाबाय बिबायना दा इदि मावो हाबाखौ बकिसिन बकिनानै गावसोरा जनानै थायो बेनिफ्राय आंखौ हारसिं फैनानै मावफैनो होयो मिथिबायना हारसिंथ' रावबो गोसो जखाया नालाय एसे फोथारबारि गेजेर एसे फोथारबारि गेजेराव हारसिं जुदि मावनानै दिनद' गंथाबनानै ओरै फुबाय थानांगौबा नों माबायदि मोनगोन दा नों जुदि आं मावनायाव नों जुदि मावफाफैयोबाथाय जियानो जा आं मावफैनायाव जुदि नोंबो मावफाफैबाथाय आंनाबो गोसोआ आंनि हिनजाव मावदो दे होननानै आंहाबो एसे गोसोआ जसिनोना दा नोंसोर जुदि बखिनानैल' सिरि जानानै आंखौ रागा फोजोंनानै दोनोबा गावसोराबो मावफायाबा हेल्प होआबा टिमवर्कखौनो मावफायाबा गावसोरा टिमवर्क मावबाथाय जोबो खामानिया मिथिबाय दसेनो दा दि आरो इसोरनो माने हारसिं थांनानै हारसिं मावहैथारनांगौ ओरैबायदि होमबा मानो आंबोथ' मावदोंना नोंदो आंबोथ' मावफायदोंना नोंदो संनाय खावनायाव आंबोथ' नोंनो आलु बाथोन देना होदोंना आलु संख्रि होना होदोंना ओंख्रियाव साखिनानै होदोंना नोंनो एरनानैबाथ' खनसेबाबो इखौनोथ' होनो टिमवर्क बुरबक दा नोंदो आंदो मावनानैसो खामानिया जोब्बाय मिथिबाय इसोरनिबा माने रायनानै हारसिं दिनद'द' नैफोरबायदि फोथाराव दिनद'द' गंथाबनानै नैफोरबायदि गंथाबनानै गावखौ हारसिं फुनो होबाथाय माबायदि मोनगोन इखायनोथ' आंबो दा गोसोआव नांबायना आमखायानो दं दे हिनजावानो दं आंबो मावनि होननानै आं संगोन दे आं बेदर एवगोन दे दिनैथ' बेदर जाखानांगोन मावनायनि नामाव बेदर जायाबा बोरै जानो मावनायनि नामाव बेदर जानांगोन मावनानै बोलो थांनायखौ बोलो नों लाफिननांगोन मिथिबाय इसोरनि बायदिबा माने मावनानैनो हारसिंनो थैथाबथारनांगोन आरो ओरैबायदि माने टिमवर्क मावबादि खामानिया थाब जोबगोन इखौ बुजिला इसोरो अ हारसिं मावबाथाय खामानिया थाब जोबखायाना नुद' बानानै थांबायानो मालायखौ होनफ्ला होनफ्लि इमान बायदि सैतानियो इमान बायदि आंहासो इदो फैफानानै सेस नै लोगोफोर सेसखा आंहासो ओजोंबो जाया नै आंहासो बांसिन फुबाय हाग्रा माखायानो खावसे फुफ्रामदोआनो आं इनिफ्राय लागै गावहाथ' गैया इनो थांबायबो इनो जाबाय मानसिनि गियाना मावखांना फैनानै दाना नै बेदर एवगासिनो जोंना नै थरायनाया वाव बिलाहि अमा बेदर बेफोरबायदि हेल्प होबाथाय टिमवर्क मावबाथाय माने जोबा जानो माने मावगोनबो जागोनबो लोंगोनबो ओरै रखम आरो माने दा गावहाय ओमफ्राय सोलाय नुबाय हारसिं चान्स मोनबाथाय ओरैबायदि फिकास मानसि खासेया दा बुंखानांला नै दिखांदो रानदाबा दखद जानो नोंलायो अरिया नुखादो नै लागावथारना डेन्जार ओमफ्राय बेफोरबायदि हारसिं लोंखुमानाय हारसिं जाखुमानाय हबाय गेरगुआ मोनबायबो
Ayya. Gergua माने कुनजका ना मा होनो इखो मोनबोदो जाहैबाय कइट बारसेयाव कइट गाबा खि जाग्राया खिनि एम्बु जाग्राया ओमफ्राय माबायाव उनस्रियाव हायखाना दंमोन डेन्जार जाखाबायलै हरदो साखिनोसै साखिनाया इम्पर्टेन्ट जायो नालाय फार्स्टआव दे साखिनाया इम्पर्टेन्ट जायोथ' नोंसोर मानो बुजिया बाथ्राफोरखौ साखिनाया इम्पर्टेन्ट जायो नै जाबाय एसे गोबां साखिनाया इम्पर्टेन्ट जायो साखिनाया नङाबानो ओंख्रिया खद जायानो जानायनि लाहार फाहार खुमब्रा प्लेन खुमब्रा जाहैबाय ओमफ्राय खैजा बिलाइ दं अमा बेदर इयो गेरुगा बेदर ओंखाम थरायनासो मिथिगो आरो मा एवखो गेरुगा बेदर मेडाम गेरुगा बाबाया मोनबोदो खबे मुस्रियाव बे माइ एथेनायाव होमबा थरायनाया बिराद मोनजानाय दिनाव बे होसोहैखानाय नङा ओइ साला गोलैनो हमदों नै खद दं बेदरा बुहुद बोसोरनि उनाव दिनैसो मोनजादों खिन्थु गेरुगा बेदर खोथा रोंखाना जानायाव खनजादोल' सं दा बासि बिखाखिनिखौ लालाय दे दासोनालाय इमान स्पिड जादों जोब्बायानो आंनाय खन जायाखै गोथाव बुस्थुफोरखौ प्लेटाव दोनबाय थाजाया बा